मा आंनि मावजि। ओइ, what मावजि? I don't know मावजि सावजि। This is called love. ओइ, what love, chimpanzee? No love, love साब। ओइ मिस्टार। मा सिस्टाल? नों आंखौ गिदिं गिदिं मानो नायबाय थादों, असभ्य? एसेबां मानि दुगिना नोङो, आंबो नोंखौ इंलिसनिसो रायगोन। मिथियाखैलै बे आंखौ। The cow introduction. The cow is four footed domestic animal. It has two horn and one tail. It given us milk and cow dung. The cow dung is useful fertilizer. सा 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 सा। भुपेनदानिखौ रोजाबनि र' एसे। মানুহে মানুহৰ বাবে যদিহে কোনো নেভাবে। অ' ভূপেন দা, ওপৰত আছো যদি মোক অলপ চাব দা, মই আপোনাৰ গানটো শিকি আছো। মানুহে মানুহৰ বাবে যদিহে কোনো নেভাবে। बुरबेक, मा खननाय जादों बेलाय? लाबो। नों रोंगोन नालै जाम्बा। रोङा जायोलै। आंनिखौ खोना। बहा हाबाया? बहा बाइक बाया? बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो? बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय? बे बाइक, बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो, बुदभक। सिखाव मानसिखासो दुगा मारा बुंफैनो हागोन नोङो। जागां साला। बेखौ बखावना लाबा नोंलाय। ओइ, आंखौ सिखाव दा बुंनो। आं खावा, आंहा जौ जौ फैसा दं आंनाव, थाब्रा थाब्रा फैसा दं आंनाव। मा बुजिगौ नोंलाय बुदभक? मा सानगोन नोङो? गांलाब गांथाब हा दं आंनाव, बायखाजोब्बाय होनबायना आङो। लेक्सार मारिनानै दुगा मारा जाफैदों नङा होमबा नोङो? लंपेन्ट गानना दा मोसा सना बोरैबा नुयो, लंपेन्ट गानना मोसाबोला अयथासार नुयो। ओइ, लंपेन्ट गानना दा मोसा सना बोरैबा नुयो, लंपेन्ट गानना मोसाबोला अयथासार नुयो। बोसोर गोदाना हेपि निउ इयारा समायब्ला समायखागोन। मा फोरमाय ना बाबा दे। लंपेन्टआ सेतु মই पिन्दा हेनाय। ক'ত আছে বাবা লংপেণ্ট? ঘৰত আছে এইবিলাক, বাকচত থৈছে। বাহিৰৰ আহিলে এইবিলাক নিপিন্ধে নহয়। এই বাবা, আল্লাহ বাবা, এইরকম করবে না বাবা দে। আল্লাহ তোমাকে মাফ করবে না বাবা দে। মানি फिसा साला। এই বাবা, কি কি বলছে বাবা? गान्जा जाग्रानि फिसा। এই কি বলছে বাবা? আই গুरु খাवार जा। এই এই। माथो गोदाव सोराव डिस्टार्ब। हेल' ओइ थुलुंगा, आंनि फैसायालाय? बड'लेण्ड टेलिकम सुबिदायाव बरायबाय। 10 रां रिसार्जनि थाखाय अनला थु, 20 रां रिसार्जनि थाखाय नारजि थु। आइ आरो बिदिसो खेलेबावनो नोङो? गोजोन्थों। जों नोंनो 10 रांनि रिसार्ज हरगासिनो, लोगोसे एसएमएसबो हरफागासिनो। पिं। माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय? कुछ दे कुछ ले, इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन। मा गिभ एन्ड टेकेन बेलाय जाम्बा? Give and take. हात बुरबक, आं इण्डियान इंलिस बुङाखै, इंलेण्डनिसो बुंदों, इंलेण्डनि। साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा। बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय? हा, बेसेबां इंराजि रोंगौ? आदसा, इंराजियाव गुंग्रायखौ मा बुङो? गुंग्रायखौ? मा बुङो दे, मा बुङो? स्ल'ट, XWX, माने गुंग्राय। सिन्था दा खालामलै, थांनाय फैनाय जानाय लोंनाया आंनि सायावनोसै। बे 10,000आलाय मासै? नांगौनि बाराखौनो गारबावगोन आं, आंहा एक्टर जानायनि खोथा दंना। औ, बिदिनो जाथोंसै। नोंसोरबो न'आव थांलायदो, आंहाबो टिउसन फोरोंनायनि समाय। ओइ नानि, ओइ नानि, आं बुजिदोंब्रा, आं बुजिदों। नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ', नों खिनो होननासो फैदों। आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों। खिब्रा खि, मा जानोसै? खि, एख' जाया, आं नाया दे, खि। ओइ असयब' मेन्देला खामसाव थारुन मोखां, लाजियाबो खोमा, लामानि मानसि लामाजों थांबाय था। ओइ नानि। बे प्रमद बर'आ मा देवल मारिबाय थादों? बे फाग्ला बिदिजों जायो। बेसो थांनायखौ जों मिथिजोबगौ। हरै खोन्थाहरो, दिल्लीनिफ्रायबो खोन्थाहरो, ओइ प्रमद बर' फैदों, मा खालामनांगौ? लाल साहा लोंहोना फाथायहरसै होनना बुङो बिसोरो। गांमादों आदाया? आदा गाङाखै माथोब्रा, गांदों। आदा होनलायदों, आदा होनलायदों आदा। खिनो ओंखारबाय। हेलौ। बस। औ। जों दाख्लै वार्निं होनाय सेंग्रा सिख्लाया माथो गोसथोलाय मारनो। हा? दानि बावैसो गामियाव खोनाना फैदों आङो। नंगौ नामा? औ, दा मा खालामो? ओद, बिदिबा दामनांगौलाय फंबाय। औ दे, बिदिब्ला गाबोन सावरायनोसै। औ। आंनि फिसाखौ लाबोफिनबाय आदै, हामथारबाय। आं हामनाय हामनाय खामानिखौल' मावखायो मादै। बे मेन्देलाया सुवादा सबाब सरिथ्रफ्रानो मोजां नङा, आंनि खाथियावनो थानो समाया। ए। आं ददेरेखौ माने नोंसाजोखौ गावनि बिनानाव बायदि मोननानैसो लाबोफिनबाय। खायदाखौलाय खालामा नङा, आंबो खालामदोंमोन मादै। ए। थारमाने बेंगालराव लांना थांनो गोनांमोन आङो। अ बे खिनो ओंखारबायलै, र' आं खिग्रोनो दे, बै हाग्रायाव आं खिग्रोनि। ओइ खारख'नाय माथ'। खारालै, मा खारलाबायनो जाम्बा जाम्बा, मा खिजानो सैमाफोर फै जानोबा। बेंजोब गासिबो फैजोब, एसे गोजान गोजानलै, नङाबा खिना मोनामगोन। है हद, मा गावल' रायलायदों। हेल' पुर्निमा, आं बुंदों, हंलाया बुंदों, खिफि हंलाया। ए हंला, नोंबो दंमोन नामा बेखौ मोनफिननायाव? अह, आंसो सिखौ रोगाया।